खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 3 सेप्तेम्बर 2020 बिस्तिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव पाबजिखौ बेन खालामनायखौ लानानै बा बेन खालामनायनि उनाव गोबां पाबजि गेलेग्राफोरा जानो गोनां प्राइम मिनिस्टारनि इलेक्शनाव बिथां नरेन्द्र मदिनो भट होआ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिगासिनो दङ। लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिया BA, BSc, BCom, B मिउजिक आरो B.Ed आनजादखौ थारैनो खुंफुंनाय जासिगोन बा खुंफुंनो थांखि लागासिनो दङ। नाथाय डेटखौ होनाय जायाखै। डेटखौ जेब्ला होगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायनानै होगोन। गुबुन फारसेथिं बड' कछारी अट'नमास काउन्सिलखौ आसाम एसेम्ब्लियाव बिल पास खालामनायखौ होबथाग्राया बिथां चन्दन ब्रह्मआनो होननानै मैयाहाय बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। जोबोर जाम्बा जाम्बा मानसि दं जोंनि बे बर'फोरनि गेजेराव मोनखानाय बुस्थुखौनो खोमानानै लाग्रा बिराद जाम्बा दुब्लि बारियाव संख्रि फोग्रा। दा जियानो जादोला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहायथ' चन्द्रनस्तमोन आरो चन्द्रनस्तखालि जोंनि बे BTC आव मा जायो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। मैयाहाय क'क्राझार जिल्लायाव सासे सुबुंनि गासै 300निबो बांसिन गय फुलिखौ सिलिंखार खालामलांबाय। दा जायबा बिथाङा गय फुलिखौ सिलिंखार खालामलांजादों बिथाङा गोबां दुखु। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायनो हागोन। बेनोमोन गय बागानाव। बे गय बागानाव गासै 300टा गय फुलि दंमोन, नाथाय दा सिलिंखार जाजोब्बाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बेबायदिनो जाथाय जाबाय थायो जोंनि बे बर'फोरनि गेजेराव। बर'जों बर'नो बेबायदिनो मेगन सालायो, बेनिखायनो बेबायदि जाथाया जानांगौ जायो। लोगोसे फेसबुकनि बिगोमा बिथां मार्क जुकारबार्ग आरो बिनि हिन्जाव प्रिसिला बिथांमोना आमेरिका हादोरनो आमेरिकानि इलेक्शननि थाखाय बा इलेक्शनाव प्रटेस्ट खालामनो थाखाय बा बासायनो थाखाय नोगोद $300 मिलियन रांखौ डनेसन खालामहरनाय जाबाय। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय फेसबुकनि बिगोमा मार्क जुकारबार्गनि बिसि बा हिन्जाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय दिल्ली पुलिसा 7 रबेरि बा फैसा सिखावफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। बेसोर फैसा सिखावफोरा अला आरो उबेर बुकिं खालामनानै अला आरो उबेर ड्राइभारनिफ्राय रां लुथियो, मबाइल लुथियो, बेबायदिनो लुथिगासिनो दंमोन। थिग बेबायदिनो मैयाहाय सासे अला ड्राइभारा केस होयो। बे केस होनायनि उनाव बिसोर 7 दुथांफोरखौ बा रबेरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि धुबरी जिल्लानि जोबथेसालिनिफ्राय गासै 25 जन बांलादेशिफोरखौ हगार हरनाय जासिगोन। बिसोर बांलादेशिफोरा जोंनि बे आसामाव बेरायनो फैनो होननानै फैदोंमोन बांलादेशनिफ्राय। नाथाय बेरायनो फैनाया बिसोरो ना सारनाय, ना हमनाय आरो माखासे आबाद मावनायसो खामानि मावगासिनो दंमोन। आरो बेबायदि खामानि मावफैनाया आयेननि बेरेखा। दा बेनिखायनो बिसोर गासै 25 जनखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन बा जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन। नाथाय बिसोरखौ रिलिज खालामनाय जासिगोन। लोगोसे मिज'राम सरकारा गावसोरनि रायजोनि गासै 1,52,000 न'खरनो रेशनखौ बा फ्रि रेशनखौ मैयाहाय राननानै होबाय। आरो बे फ्रि रेशनाव बेदरबो दं होननानै मिथिनाय जादों। जोबोर मोजां खौरां मिज'राम रायजोनि थाखाय। गुबुन खौराङा जाबाय पाबजिनिफ्राय जोंनि बे BTRनि सानैसो बर' सेंग्राफ्रा बा बर' गथ'फ्रा पाबजि बेन जानायखौ लानानै मैयाहाय मोनायाव ओंखाम जायाखै होननानै जायबा पाबजि गेलेग्रा बिनि बिदाया आंनो फोरमायहरदों। आरो बिसोरो पाबजिनि थाखाय गासै 50,000सो रां खरसा खालामखांबायमोन। माने पाबजियाव माखासे माल बुस्थु बायनांगौ जायोना, बेखौ आरो दाम गोसा होननानै बायनांगौ जायो। बिदिखौ बायगासिनो दंमोन। आरो मैयाहाय पाबजिया बेन जाबाय होननानै खोनानाय लोगो लोगो बिसोर सानै गथ'आ मैयाहाय ओंखाम जायाखै होननानै फोरमायहरदों। मा जाबावगोन गथ'फोरजोंबो। लोगोसे आसाम राइफलनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल बिथां सुखदीप सांगवाना मैयाहाय मणिपुराव बेरायनो थांदोंमोन। नैबे माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय। बिथाङानो जाहैबाय आसाम राइफलनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय अरां नेसनेल पार्कनि खाथियाव मै बेदर फानखुमाग्रा सासे मुस्लिम मानसिखौ हमनाय जाबाय। आरो बै मुस्लिम मानसिनि मुङानो जाहैबाय निजामुद्दिन आहमेद। बेखौ साब्रासिफोरा बा फरेस्टारफोरा मैयाहाय एरेस्ट खालामनो हाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे हायोबा शेयारबो खालाम। शेयार खालामबाथाय जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना बे लेपटपखौ सानदों जानो हागौ सोरनि लेपटप। बे लेपटपा आंनिनो, नाथाय आंनि निजिनि नङा। बे लेपटपा जोंनि कम्पानिनिफ्राय होनाय। नाथाय बेखौ जोङो जेब्ला कम्पानिनिफ्राय थांगोन बा साख्रिखौ गारगोन अब्ला बे लेपटपखौ जोङो जमा होफिननांगोन।
बेनो आरोना निजे लेपटप बायनो हाथ'वाखै जेब्ला बायगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन बाय बाय।